Hello everyone, welcome back to our channel. Nwngtang बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। जोंहा दिनै ट्रेड एग्रिकालचारनि थाखाय गथ'फोरखौ लानानै थांनो नागिरदों आरो मोनसे जायगासिम माने जाय गथ'फोरा एग्रिकालचार साबजेक्टखौ लादोंमोन इलेक्टिभ हिसाबै बिसोरखौ लानानै थांनांगौ दंमोन आरो दा नै जोङो थांबाय ओमफ्रायो जोंना मेदाममोना जोंखौ बार्थडे खालामलायनानै थांबाय आरो माखासे मेदामफोरबो दंमोन ओमफ्राय जोंबो थांफेराखै आरो बे जायगायावहाय ओमफ्राय जोंनि लकेल क'क्राझारनिनो जायगाया नोंथांमोनाबो लासैनो नुलांसिगोन ओमफ्राय जोङो फैबाय नै सरलपारा थांग्रा लामाजों जायगाया जाहैबाय फरेस्ट अफिसनि एसे दावखोनानै आगसि फारसे हाबलांनांगौ आरो बेजोंनो एसेल' दावखोनानै आरो बांद्राय दावखोनाङा ओमफ्राय नै जायगाया बेयावनो सफैबाय माने मेन लामाजों थांबानो मोनगोन आरो ओमफ्राय जायगानि नामानो जादों ताग्रारहो राइन' चार्च आरो ना ओमफ्राय नोंथांमोना बेयाव पारमिसन लानानै हाबहैनो हागोन जोंनाबो एसे सिगां नैबे मेदामा पारमिसन लाफैखानायमोन नालाय स्टुडेन्टफोरखौ लाबोनो ओमफ्राय दा जोङो डाइरेक्ट हाबनो मोनबाय आरो नै जोंना दा गथ'फ्राबो सफैजोब्बाय ओमफ्राय जोंखौ बे सारमोनानो माने अफिसारफोरानो जोंखौहाय माबालांसिगोन आरो डिटेलै खोन्थालांसिगोन गावसोरनो गायजोबनाय नालाय बे जायगाया बिराद साफानै नायदो नोंथांमोनाबो हाबजेननाय लोगो लोगोनो एकदम बिराद मोजां नुखायो आरो जायगाफोरखौ बेरायथावथाव बेफोरबायदि आं मिन्थियामोन जे जोंनि लकेलाव बेफोरबायदि एफा मोजां जायगा दं होननानै ओमफ्राय नैबेयो जाहैबाय गावसिनिनो एडमिनिस्ट्रेटिभ अफिस आरो गावसिनि बे ताग्रारहोनि नोंथांमोनाबो जुदि स्टुडेन्टफोरखौ लाबोनो गोसोबा लाबोनो हागोन आरो नोंसोरो नायफैनो गोसोबाबो नायफैनो हागोन आरोना बेयाव पारमिसन लानानै बिराद मोजांनि जायगाया ओमफ्राय गावसोरनि थाखाय बेरायथावथावबो खालामनानै दोनदों आरो गार्डेन बायदि ओमफ्राय बेयावहाय माने माखासे बिफांफोरखौ नुनो मोनगोन आरो नोंथांमोना माने गावसोरनो फुलि बानायो गावसोरनो साफा खालामो गावसोरनो गायो आरोना नैबेफोरो जोङो माने एसे लेट सफैदों आरो जोंखौहाय फुंनि 10थायावनो लेंहरदोंमोन मानो होनोबा बिसोरो 12थायावनो खामानि मावखांनानै ओंखाम जाखांनानै गेट बन्द खालामो आरो बिदिखौ नायनांगौ उनावबो खिथानो रोङोना गथ'फोरनोबो नै मालाय जि मोजां नामजों बिफांजों दोनजोबखानाय मालाय माबा लिरख' दां आजार बे गिदिर जात नै आरो नैबे फुलिलाय नायगोफ्राङो बिदिनो करना है उसको हम सिखा देगा पॉली बैग भरने के लिए उसके बाद हम लेके जाएगा ये हमें वहाँ प्लांटेशन करेगा बच्चा लोग दो बच्चा लोग एक पॉली बैग में हम ऑलरेडी तैयारी करके रखा है गावरा अच्छा जीना हाँ आप लोग समझ में आए जो अभी इधर दिखाने के लिए है नहीं क्योंकि वो क्या ड्राम स्टिक बोलता है ना ये है इसी में ये बहुत ये काम में किस काम में आता है फायर रोटी महागुनी इसका बहुत सा गुण है सीखना चाहिए हाँ प्लान है ये मेडिसिन इसीलिए आपका फर्नीचर के लिए भी काम आता है कैसे खाता है उसको कोई दाल में डाल के खाता है हाँ कोई मछली में डाल के खाता है हाँ इसे खाता है हाँ एक बार्मी कंपोस्ट को इसको हम तैयारी करने के लिए जाएगा इसी में सबसे पहला क्या है ईट का पीस ईट का जो टूटा हुआ ये है ये फर्नीचर में आता है काम के लिए बहुत अच्छा पेड़ है हेलो ये आप हर जगह में नहीं देखेगा कोई इधर आइए लेके से देगा और एक देओ ना एक आदमी इधर हो जाओ ए बादशाह को ले लो हां अभी मिट्टी डालो हा होदो जोबदो दोनदो हा होदो थोड़ा डालने से अच्छा है और थोड़ा डाल दो फिर ऐसे करो इसके बाद ये पेड़ है और ये हम पिकिंग किया है ना वहाँ से पिकिंग करके ये पॉली बैग में लगा रहा हूँ इसी में डिश में रख के फिर मिट्टी सारी उसका डाल दो
예. 타윈이 나마. 둥이. 네, 싸르르 스. 아, 팁. 지라이그라 뭐나시 능스라? itu student karone baki gila lora gila kot gol लरा बिला गुलै किजन tate bisi dun बिनिफ्राय जोङो आरो मोनसे गोदान जायगायाव थांबावनो नागिरदों आरोबाव नायखांनानै ओमफ्राय नै लामाया नायफिनदो नोंथांमोना फरेस्टनि आगसि फारसे हाबलांनांगौ आरो सोनाबहा थांनाय लामाजों नैबेनो एसेल' दावखोनानै बारा नाङा बेलाय गेटखौनो नुहुरखायो ओमफ्राय जोङो नै दा थांफिननो नागिरबाय जों दा थांफिननो नागिरनायाबो बारा गोजान नङा बेनिनो एसे दावखोनानै नैबे कारिगाव क'क्राझार हाबनाय लामाजों हाबनांगौ बे जायगानि नामानो हार्बेल गार्डेन आरो एसेल' दावखोबानो ओमफ्राय बेबो लेफ्ट साइडजों आरो लामा खाथिथारावनो नै मेन गेट नोंथांमोनाथ' माखासे जायगायावनो नुलांखाबाय जानांगौ बे लामाखौ टार्निंआव दा नै जोङो बयबो हाबलांजोब्बाय बेयावबो जोंनो माने रायलायनानै थांखानायमोन आरो मेडामा 비어 진짜 गावस्रा पस्टखौनो मोजां थानो रोङा मोरै मोजां नुनांगौ जाखो बिदिजों एसे मिनिदो मा एथ' सिरियास एथ' दाम गोसानिखौनो मेडाम फुलि खालामनानै फानबा मेरला फैसा Aku.